खुलुमबाय रायजोफोरनि थाखाय बयखौबो फिन खनसे आं बे मोनसे गोदान भिडिअ बनाय थाबाय दा बे समाव नोंथांनि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। गिबियावनो दङ सिलिन्डार गेसनि आंखाल। जोंनि भारतनि गुबुन गुबुन हादोरसाफोराव एबा आसाम हादोरसायावबो बिनि आंखाल जानायखौ जोङो नुनो मोन्दों। सिलिन्डार गेसजों लोगोसे पेट्रल आरो डिजेलनिबो गोबां बिदि आंखाल बा सर्टेज जानायखौ जों नुनो मोन्दों। रासिया आरो इरानाव दावहा जानायनि थाखाय बे गासैबो बिथिङाव भारताव गोबां बिदि गोहोम गोलैनायखौ जोङो नुनो मोन्दों। नाथायब्ला जोंनि भारत हादरसायाव सिलिन्डार गेसनि दिहुनथाया अनलि 40%, बाखि 60%खौनो गुबुन हादोरफोरनिफ्राय बा गुबुन कान्ट्रिफोरनिफ्राय लाबोनांगौ जायो। जेरैहाय UAE, साउदी आरबिया, कुवेत आरो रासिया, अस्ट्रेलिया बा इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिका गुबुन गुबुन बिदि हादोरफोरनिफ्राय लाबोनांगौ जायो। दा खोथाया जाहैबाय नोंथाङा जुदि नोंथांनि गेस बुकखौहाय जुदि KYC खालामना लायाखैबा नोंथाङा गेसखौहाय बुकिं खालामनो हाया। आरो बे KYC खौ नोंथांमोना गावबा गाव गेस अफिसनि एजेन्सियावहाय नोंथांमोना फैनानै KYC खौहाय खालामनानै लानांगौ। जाहाथे नोंथांमोना जेब्ला गेस नांगौ होमबानिया अब्लासो नोंथांमोना बुकिं खालामनो हागोन। आरो नोंथांमोना जुदि नोंथांनि आखायाव जुदि उजाला एकाउन्ट दङब्ला नोंथाङा गेसखौहाय गासै 45 डेजनि बुकिं खालामनायनि उनावसो नोंथाङा गेसखौहाय मोननो हागोन। आरो नोंथांनाव जुदि नर्मेल जुदि गेस बुक दङब्ला नोंथाङा बेखौहाय गासै 35 डेजनि उनावहाय नोंथाङा गेसखौहाय बुक खालामनायनि उनाव मोननो हागोन। बिनिखायनो बुक खालामनायनि सिगाङाव नोंथांमोना जुदि नोंथांनि गेस बुकखौहाय KYC खालामाखैब्ला नोंथांमोना एजेन्सि फैनानै गेस बुकखौहाय KYC खालामना लादो। बिनि उनावहाय नोंथांमोना बुकिं खालामनो हागोन। फोसावदोंमोन आरो बे फोसावदिं मेलावनो बिथाङा मैयानि दिनाव बुंदों जे फैबाय थानाय दिनावहाय जुदि BJP पार्टिया जुदि आसामाव गभर्नमेन्ट दाफिनोब्ला बिथांमोना गासै 10 लाख लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो बिथाङा 2 लाखै सोनानै होगोन। जायफोर लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा फरायनानै बेकार जानानै दङबा जेबो जब मोनाखै बा जेबो खामानियाव एंगेज जानानै गैया बेफोर लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो बिथांमोना 2 लाख रां सोनानै होगोन। जाहाथे जायफोर सेंग्रा सिख्लाफोरा बेकार जानानै दङ जाहाथे बिथांमोना एसेब्लाबो थांना थानायाव हेफाजाब मोननो हानाय बायदि। थांनाय 2022 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव नेपालाव KP शर्मा ओली बिथांनि दैदेननाय सरकारखौहाय काराप्टेड सरकार होननानै नेपालनि लाइमोनफोरा बा जेनजेफोरा गोबां खुद्रिसारदोंमोन। बे खुद्रिसारनायावनो गोबां बिदि लाइमोनफोरा जिउ गोमानो गोनां जादोंमोन। जायनि जाहोनाव 19 जन लाइमोनफोरा बेवहाय जिउ गोमानो गोनां जादोंमोन। आरो KP शर्मा ओलीया गावनि बिबाननिफ्राय रिजिगनेसन होनो गोनां जादोंमोन आरो लोगोसेनो बिथाङा गुबुन हादरावसो खारखोमानानै थानो गोनां जादोंमोन। नाथायब्ला दा जायफोर लाइमोनफोरा जिउ गोमानो गोनां जाबाय आरो जायफोर लाइमोनफोरनि सायाव बिदि उदखारि आखुयै बिदि पुलिस बा आर्मिया बिदि गुलि गावबाय KP शर्मा बिथांनि अर्डाराव, बिनिखायनो KP शर्मा बिथांखौहाय बिथांनि सायाव बिदि नेपालनि सुबुंफोरा बा थागिबिफोरा बिथांनि सायाव केस होदोंमोन। जायनि जाउनाव केस होनायनि फिथाइ महरै बिथांखौ दिनैनि दिनाव बिथांखौ एरेस्ट खालामनो गोनां जाबाय आरो बिथांखौ दायो जेलाव हरनाय जाबाय। नाइजेरियानि सासे सुबुङा जोंनि भारताव फैदोंमोन। नाथायब्ला बिथांनि भिजानि भेलिडिटिया एक्सपायार जाबाय। नाथाय बिथाङा अब्लाबो जोंनि भारतखौ नागारनानै बिथाङा गावनि नाइजेरिया हादराव थांफिनाखैमोन आरो बिथाङा जोंनि आसामाव थानाय करिमगन्ज डिस्ट्रिक्टआव बिथाङा हाबसो खोमानानै दङमोन। जायनि जाउनाव पुलिस बिफाना सिग्रोमनानै बिथांखौ मैयानि दिनाव बिथांखौ खाबाय आरो बेजों लोगोसेनो बिथांखौ जाय हेफाजाब होदोंमोन बिथांनि बिदि जोंनि आसामाव थाखोमानानै थानायखौहाय बिथांखौबो जाय हेफाजाब होदोंमोन बिथांखौबो आसाम पुलिस बिफाना बिथांखौबो खाबाय। भिजानि भेलिडिटिया जोबनानैबो बिथाङा मानो भारतनिफ्राय थांफिनाखैमोन बे गासैनि सायाव सोंलु सोंनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। भारतनि नखर मन्त्रि एबा अमित शाह बिथाङा दिनै जोंनि आसामाव दावबायफैगोन। बेजों लोगोसेनो बिथाङा गुवाहाटि नोगोरमा एबा गुवाहाटियाव बिथाङा फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्सन बेखौ नोजोर बोनानै बिथाङा दिनै फोसावदिं मेल फोसावगोन। फैबाय थानाय आसामनि एसेम्बलि इलेक्सनाव गासै 722 केन्डिडेट्सफोरा गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय बिथांमोना नमिनेसन गथायनानै बिथांमोना इलेक्सन गेलेनो थांगासिनो दङ। बिसोरनि गेजेरावनो गासै 67 जन केन्डिडेट्सफोरा दासिमहालागै गावसोरनि केन्डिडेट्सनि नमिनेसनखौ उइथड्र खालामबाय। नाथायब्ला जोङो बेखौ नुनो मोनो जे आसामाव अनलि 126टा एसेम्बलि इलेक्सन बा बियाबफोरावहाय इलेक्सन केन्डिडेट्सफोरा इलेक्सन गेलेगोन। आरो जुदि जाय पार्टियानो बयनिख्रुइ हाइएस्ट केन्डिडेट्स लानानै देरहासार जानो हागोन बा 64 जन मासि मोननो हागोन बिथांमोनानो जोंनि आसामावहाय गभर्नमेन्ट दानो हागोन। जोंनि BTC आवबो BJP आरो BPF एलायन्स जानानै बिथांमोना NDA जानानै बिथांमोना इलेक्सन गेलेनो थांगासिनो दङ। नाथायब्ला UPPL दोलोआ हारसिंनो बिथांमोना गेलेनो थांगासिनो दङ।
बिदिब्ला दिनैनि रादाबा एसेनोसै। आसा खालामो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोन बयखौबो लोगो मोनफिनगोन होननानै।